BKWACआ माने बिदि राङारि अनसुंथाइ होनायनि बाथ्रा होदोंमोन, नाथाय दासिम बे खामानिखौ मावफुङाखै। बिथांमोनहा खोथा होनाय बायदि बेफोर खामानिखौ मावाखै। UPPO आरो आबसु साहित्य सभा गलाघाट डिस्ट्रिक्टनि गासै लोगो नांनानै बिथांमोना 6.3 क्लजखौ जाफुंहोनो थाखाय गभर्नमेन्टनिसिम नारसिननांगौ। आं गिबियावनो गलाघाट जिल्ला भेन्सार फोरोंगिरि गौथुमनि जानानै बुंदों आरो गासै निउस चेनेलनिसिम आं साबायखर बावदों। बे खौरां मेल खुंनायनि गुदि जाहोना जाबाय, जोंनि गलाघाट जिल्लायाव 1991आव LP school गायसनदोंमोन, बर' मिडियामनि 20खान LP school गायसनदोंमोन आरो बिसोर फ्राय 15खान LP स्कुला प्रभिन्सियेलाइज जानानै थांबाय आरो बिदिनो गंथाम हाइ स्कुला प्रभिन्सियेलाइज जानानै थांबाय। नाथाय बेनि एगेन्स्टै गंसेबो ME school provincialise जायाखै। 1995निफ्राय बे फरायसालिफ्रा गायसनजादों, गेजेर फरायसालिया, आरो दासिम जेबो गभर्नमेन्टनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै आरो प्रभिन्सियेलाइज जानायनि जेबो माबाखौ जों नुवाखै, लामाखौ जों नुवाखै। दा फोरोंगिरिफ्रा गोबाव सम फ्राय 29 बोसोर आरो बे भेन्सार स्कुलाव खाथिनानै गुदै समखौ थांहोदों जाथिनि राव लाखिनायनि सार्थआव, नाथाय दासिम जेबो फाइनान्सियेल जेबो एसिसटेन्स मोनाखै। नाथाय बहुद माने दुखु खस्थ' सैनो गोनां जानानै दं। दा बेखौ लानानै थांनाय जिथु गोजोन गोरोबथा एबसु साहित्य सभा आरो बिदिनो UBPO आरो बिदिनो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट, आसाम गभर्नमेन्टनि गेजेराव जिथु गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बेहायबो सिक्षानि खेथ्रआव 6.3 क्लजनि बाथ्रा दंमोन। दा बे मथे गुतै फरायसालिफ्रानो, भेन्सार फरायसालिफ्रानो प्रभिन्सियेलाइज जानांगौमोन, नाथाय जायाखै। दा बे प्रभिन्सियेलाइज जायागौमानि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव, 27 जानुवारियाव UPPO, एबसु साहित्य सभा आरो गलाघाटनि माखासे बर' आफादफोरजों सावरायनानै मोनसे थिरांथा लानाय जादोंमोन दि प्रभिन्सियेलाइज जायागौमानि BKWACआ माने बिदि राङारि अनसुंथाइ होनायनि बाथ्रा होदोंमोन, नाथाय दासिम बे खामानिखौ मावफुङाखै। बेनिखायनो जोङो दुखु फोरमायदों जे BKWACखौ मैखोमै BTRनि बाहेरायाव थानाय जायफोर बर'फोर बिथांमोननि कालसार आरो बिदिनो राव फोरखौ फोथांनानै लाखिनो थाखायनो मेइनलि गायसननाय जादोंमोन, नाथाय बिथांमोनहा खोथा होनाय बायदि बेफोर खामानिखौ मावाखै। बेनिखायनो जों खावलायदों बिथांमोना बिनि सायाव थाब राहा लानांगौ जे प्रभिन्सियेलाइजेसना माला जागोन जों मिथिया, नाथाय जायागौमानि बिथांमोना राङारि अनसुंथाइ होनानै दुखुथिया फोरोंगिरिफोरखौ माने हेफाजाब खालामनांगौ राङारि भाबै, जाहाथे बिथांमोनाबो फरियाल सोलिनो हायो, सालायनो हायो, सुबिदा जायो बेबायदि। बेनिखायनो जों खावलायदों UPPO आरो आबसु साहित्य सभा गलाघाट डिस्ट्रिक्टनि गासै लोगो नांनानै बिथांमोना 6.3 क्लजखौ जाफुंहोनो थाखाय गभर्नमेन्टनिसिम नारसिननांगौ आरो 6.3खौ कारज'करि जायागौमानि गेजेर फरायसालिनि बर' मिडियामनि फोरोंगिरिफोरनो BKWACखौ राङारि अनसुंथाइ होनो थाखाय नारसिननांगौ, बेबस्था लानांगौ। नङाब्ला खिन्थु फोरोंगिरिफ्रा गुतै जिबन सेक्रिफाइस खालामबोनायखौ बिथांमोना बेसेन होनाय जानाय नङा आरो फोरोंगिरिफ्रा मेंनायाव फैदों। बेखायनो हयथ' गोबां फोरोंगिरियानो दा फोरोंगिरियानो हयथ' मेंनानै बिदिनो गोबाङा रिटायार जालांबाय आरो माखासेफ्रा थाबावनायफ्राबो गोसोआव मेंनाय फैदों, बानाय फैदों। बेनिखायनो बे खामानिखौ थाबैनो मावफुंनांगौ। जिल्लानि गासै आफादफ्रा बेखौ नारसिननांगौ, बर' आफादफ्रा। गलाघाट जिल्ला भेन्सार फोरोंगिरि गौथुमनिफ्राय आरो बुंबावनाय जायोदि बिकेडब्लिउएसिआ जुदि सिगां थांखि लानाय बायदि जुदि मावफुङाब्ला, राङारि अनसुंथाइखौ जुदि होआब्ला बर' गेजेर फरायसालिफोरनो फैगोन सेप्तेम्बर, 5 सेप्तेम्बर टिचार्स डेनि सिगां बेखौ जुदि मावफुङाब्ला, जों बिनि उनावहाय फोरोंथाइ हाबाफारिनिफ्राय जानगाराव थानो थाखाय फोरोंगिरिफ्रा दासिम थिरांथा लाबाय। बेनिखायनो आं खावलायो, बिथांमोना बे बाथ्राखौ नोजोर होनानै इमिडियेटलि बे खामानिखौ मावफुंनांगौ। सोमोनांथाव बाथ्राया बे जे गलाघाट जिल्ला बर' बिजोङा बर' गलाघाट जिल्लायाव बर' बिजोंनि एलपि स्कुल, हाइ स्कुला गभर्नमेन्ट जानानै थांबाय, प्रभिन्सियेलाइज जानानै थांबाय। नाथाय गंब्रै फरायसालिया, गेजेर फरायसालिया प्रभिन्सियेलाइज दासिम जायाखै। बे सोमोनांथाव। दा बे गंब्रै गेजेर फरायसालि प्रभिन्सियेलाइज जुदि जायाब्ला, हाइ स्कुला प्रभिन्सियेलाइज जाब्लाबो, एलपि स्कुला प्रभिन्सियेलाइज जाब्लाबो बै फरायसालिफ्रा बोरै थांनानै थागोन? बे मोनसे सोमोनांथाव बाथ्रा। बेनिखायनो बे बाथ्राखौ नोजोर होनानै बिकेडब्लिउएसिआ बे खामानिखौ मावनांगौ जे 6.3 क्लजआ माने इमप्लिमेन्ट जायागौ मानि। ओंखायनो बेखौ नारसिननो थाखाय आरोबाव गलाघाट जिल्लानि फरायसा आफाद, फरायसा थुनलाइ आफाद आरो इउपिपिअ गासै बर'नि आफादफोरखौ आं खावलायो, बिथांमोना 6.3 क्लजखौ जानो नारसिननायजों लोगोसे, जाफुंनायनि नारसिननायजों लोगोसे बिकेडब्लिउएसिखौ बे फाइनान्सियेल एसिसटेन्स, जिथु राङारि अनसुंथाइ, बेखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना नारसिननांगौ। जादों न'खर सामलायनाय, परियाल सामलायनायनि खेथ्रआव गोबां समस्या फैदों। बेनिखायनो बे बाथ्राखौ नोजोर होनानै थांनाय 2022 मायथाइयाव तेलिसालनि बर' गेजेर फरायसालियाव बिकेडब्लिउएसिनि माखासे इएम, बिसेसकै इडुकेसन डिपार्टमेन्टनि दायथ'आव थानाय अनिल बसुमतारी, रमिय' पि नार्जारि, गाम्बारु मोसाहारि, प्रदिप नार्जारि, प्रदिप सरगियारि बिथांमोनहा राङारि अनसुंथाइ होनो होननानै गासै फोरोंगिरिनिसिम आरो बाहाय आबसु फरायसालि एबसु आरो साहित्य सभानि गेजेराव बाथ्रा होलांदोंमोन राङारि अनसुंथाइ होनो होननानै। नाथाय दासिम बिथांमोना बे खामानिखौ मावफुङाखै। जाउनाव फोरोंगिरिफ्रा दुखु मोनदों। बेनिखायनो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय जिथु बर' थामथि गोजोन गोरोबथायाव थानाय 6.3 क्लज मथे गासै बर' मिडियाम फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बाथ्रा होदोंमोन गभमेन्टआ। नाथाय बे खामानिया जाफुङाखै। दा बे खामानिया माला जाफुंगोन जों बेखौ मिथिया। नाथाय बे खामानिया इमप्लिमेन्ट जानायनि सिगां जायागौमानि बर' गेजेर फरायसालिनि फोरोंगिरिफोरनो बिकेडब्लिउएसिनिफ्राय जि बाथ्रा होदोंमोन राङारि अनसुंथाइ होनो, बे खामानिखौ बिथांमोना मावफुंनांगौ। जुदि मावफुङाब्ला फैगोन 5 सेप्तेम्बर टिचार्स डे खालिनि सिगां बे खामानिखौ जुदि मावफुङाब्ला, बिनि उनावहाय फोरोंगिरिफ्रा फोरोंथाइ हाबाफारिनिफ्राय जानगाराव थानो होननानै गोख्रों थिरांथा लाबाय। बेनिखायनो बिनि।